जानायल' नै लोखि फुजानि नामाव फार्स्ट लोखि फुजा ना दिनै खालि बिसोर सानै जानायल' आंनिफ्राय खिरायनायल' रायखस नोंसोर रायखस खाना आङो रायखस होनदों आंहा दिनै जेबो मोनजा मिरामिससोखा आंहा गोदान माबादों आरोना दिनैसो फार्स्ट नालाय ओमफ्राय दिनै बारा मानसि जानाय नङा बल बग्रियावबो मेलाफोर लाबोखादों आरोना एसे सस होनानै जाबावगोन नोङो मिस्टार अबेथिं देखायनांगौ राने मा पियाज गोथां एफा स्पेसियेल जानो लुगैयो नोङो नायलाय बोरै जायो नायलाय इउ आंहालाय उदै साखागोन नोंसोरा आब' पियाज गोथां लाबोलाय जेबो सिनायजोबो आरोना आं दा बारा ओंखारनो हायाखै बिथिंजाय नै बायदि नायहाबखायो नायलाय पियाज गोथां लाबोबाय न' जाद' आंनि आमोलावनो जादो नोङो केबिबाय नै फार्स्ट नालाय नै बिदि आरोना बानायहांदोंसो फुजानि बुस्थुखौ बेनो दोनबाय नोङो लांसै बानायगासिनोसो नै दिनै माने फार्स्ट नालाय न'फोरखौ बानायखाङाखैनो बानायदोंसो गामला गोदानजों बल फुख्रियावसो आरोना ओमफ्राय नै थांगासिनो सालियाबो ओइथिंसो आरोना फैखाबाय नै दोना बियो ओइथिं फिल्डिं मेलाबो लाबोदों आरोना मेलाया गाबोनफोरसो जाहैगोनदां गाबोन समफोरो ओमफ्राय गासिबो दङ नै थांगासिनो आरोना नै बल फुख्रिखौ गारलांथ'नोसै फार्स्ट नालाय ओंखायनो बर फुख्रिया बायनाय गिदिर जागोन दां ओमफ्राय मेला गाखोनो फैगोन बेहाय मेलाया बे गाखोनो फैथारगोन आङो दैमालुबो दङ थांगासिनो नै जोंथिं आया जे लाजिमो थांखायो आंखौ आरोना गावसोरनो बानायनो होननानै ओमफ्राय बे फुजानि बुस्थु दिनै फरायहैगोन आङो ओमफ्राय बेबो जाजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय 2 नं आमलायगुरिथिं हाबबाय आरोना जोङो ओमफ्राय नै गोदो आं फरायना थांनाय स्कुला एलपि स्कुल होनो बेखौ गोदो उन्दैयाव बेहायनो फरायबाय आरोना ओमफ्राय नैबे जोंना बिनानावाबो फरायनानै थांनाय बेहायनो सरकारि स्कुलावनो बिसोर सानैया थाबायख'नो हाया नालाय ओंखायनो इसोरखौ सिगां थिनहरनाय जादों आंजों थाबायनो हाया आङो दाउथु बायदिसो थाबायलाङो बुलाबाथा बायदि माया पिस्तल गोदान माखौ पिस्तल होनदों खुसेरखौ ना ए ओमफ्राय सासेया नै खुसेरखौनो पिस्तल होनजाबाय फुजानि थाखायसो लाबोदों आरोना बेखौ गाखोगोन रानियालाय ना रानि बबे होनदों बबेहाय नोंलाय नों गाखोआ गियोना आरोना बियो ओमफ्राय नै बे गथ'फोरनि ओमफ्राय नै बेहायबो गाखोन जोङो नैहाय दाहाय ओमफ्राय दा नै नेगासिनो नायगासिनो दा गासिबो ओमफ्राय बल फुख्रियाव आरोना बियो दिनै मानसिफ्रा बारा जायाखै दा जागोन नामा आरोना आङो जों थांगासिनो आरोना ओमफ्राय नै बिसोर सानैया सिगां थांग्रोगासिनो ओमफ्राय ओरैजायनि गेटआ बेनो फिसासो बारा गिदिर जाखाया 1 सेकेन्ड बिनिफ्राय ओरै थांनाय आरोना बियो गेट बियो फिसासो बारा गिदिर जायाखै जानाया मानसि जागोन आं मानसि जासाबदों एसे ओमफ्राय नै जिलापि दखानफ्रा ओरै जानानै दंसोयो नै मा नांगौ ओमफ्राय सिलायगुलि खेल गेलेनो थाखाय रेडि जाबाय नै ओमफ्राय दा गेलेनो नागिरहां जादों मा जायोथाय सोर खुबैदों नै बलानो बिरसिनो गैला दा थाइसेबो मोना ओमफ्राय बेखौ गेलेबाथाय हांसोआबो नै दाउजों हांसोल' आरोना ओमफ्राय दख'नाबो मोनलायलायो आरोना ओमफ्राय हांसोबो मोनोनो दख'ना सकना सोंगासिनो नै ओमफ्राय मा आयु बायनानै होगोन बायनानै होगोन जिलापि आरोना ओमफ्राय गामसाबो मोनो नै गिहां जाबायनो जों बिदि मेलायाव गाखोसिगोन आरोना नै जोंनि बारि बियो गाखोनोसै ये एबार मोजां सिदा जेरै रेडि गिबाय आरोना जालाना गिहांबायसो दा गायनोबा बिदि नुहुरो आरोना नाजाराया नै बेबायदि जोंना बेबायदि जायो आरोना ओमफ्राय अबे नों नायगासिनो जोंखौ नाखानानै नै फैफाबावबाय ओमफ्राय जों गाखोगासिनो आरोना ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव गाखोनो मोनदों आरोना ओमफ्राय बल फुख्रियाव बिसिम जादों बल फुख्रियाव बिसिम गिदिर आरोना ओमफ्राय जों गाबोन दैमालुबो थांगोन बेसेबां गिदिर जागोन मिन्थिया हा गोजावसो दोनबाय माबायदि मोनदों गाखोनानै माबायदि
caranya. Oh, gue maklisannya ini. Angkau gahan ning deman tang dia nang gahan takai. Mana koro giding na benda gak kakek. Mana mati mengkeletus? Untung kan yang pusat berempin ya. Salah. Kakek ada pisa los kalamin dah isya. Ada nih kakek beda. Ila itu si kuci jai mana mini lai bau. Kakek mana dah? Hah? Kono lo tapu kuri asing berempin biar na pura nih. Kusum. Mai. Kasih pui beni. Tur. Ini mana kasih pui biar na masih pui tengah tadi. Dạ. Dạ. Ini perbedaan apa ini? Sambah. Dạ. Dạ. Pura na sob ting banana ikan geter beteng banana indo metai go Kasih sama berbeda. Untuk tahun satu tahun. Kini saya balik ke GoPro ni kono lo tapu kriya na. Rana deng. Capture sabar pas kiji soi kiji api kau mana ni. Kasih aku napra ada betul mana ini tangi ini. Mana couples nana ngaram pai. Jora jiran nanti juga mana. Rabu dengar ini tunggu dengar. Couples per itu mudah ini couples pun tak kayak B jaga na ekdom bar boria jaga jiran tan ekdom lar betan bindas na ara hatin sini rabu ke mana na gana rabu geje beneखायनो hatin थावनो गोनां जायो थानाय मोनबा बा गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा लानानै जनो फैगौमोन बेरायनो नाथाय बेफोरबायदि सेमानो थालांबाय गैजायाना रावबो हांसोफोर थायो आरोना पानि पियलि ना मा होनो गोसोम हांसो एदाव बावनो र' कु Busai, za, kebi bani, kebi repani, amdani unja, za, selai, orang coba, harus apa? Za. Coba pas kis segera nak denda gedor kak. Nai lagi pun nak ya deh masih buang nali ngorni nai. Nai ma beri kumeda karban. Ibu nelayan. Ibu nukoi.
माबा लोगोफोर माबा थांनाय दा आरोना जों मा होनोमोनलाय दैमालुआव थांनाय लोखि फुजा जानो बिराद गोदोर जादोंना एकदमबारे मेलाया फार्स्ट टाइम थांनाय आरोना थांनायाथ' थांफेराखै बे लाइफआव फार्स्ट टाइम मानो होनबाथाय आं गहपुरसो फैराखैना गहपुराव लोखि फुजा जानाया फार्स्ट टाइम बिराद मिस खालामबाय आरोना देग्लाय सिमेन्ट सापरिखौ समखंखौ मिस खालामबाय बिराद जोंनासो गोग्गोम जाखायोमोन बे बेरायनो बारै इन्ट्रेस्टबो गैया लोगोबो गैया रावबो गैयाना हारसिं हारसिंसो बेरायनो गोनां जायो बेनिखायनो इन्ट्रेस्ट मोना आरोना गहपुराव बिदिनो सिस्टार दङ नै गोसोम नुर माथो आंसो गोसोमसिन थिंमा मानसियानो बिथिंबो दङ सिस्टार ओमफ्राय खोब एक्ट्रिस बायदि नुदों आरो साइज गैया बाइस गैया मानसि भिर तमाम मानसि फार्स्ट टाइम दैमालुनि गहपुरनि दैमालु नायनो फैदों आरोना डेन्जार भिर जोंनि सिमेन्ट सापर समखंसो बांसिनसो भिर माने बेखिनियाथ' खालिसोबाव गथ'फोरा गेलेगासिनो नै बन्द' जाथ'ना जों साफ्रोम मानसि नेगासिनो माने एकदमबारे गाखोनोल' लुगैयो माने नै बियो नायदो जे लुगैथि जादों ओमफ्राय आंखौ लुगैहोगासिनो आरोना बियो हारसिं जाग्रोबाय ओमफ्राय आंल' मोनाखै नै आं हारसिंसो नेगासिनो होमबा रानिना मोनाखै ओमफ्राय नोंना मोनदोंना मोनाखै मोनबाय मालायनो बिमा फिसा हख्लायसिगोन बिसोरो ओमफ्राय आं नेनानै दाबो मोनाखै आरोना चावमिनखौनो जानो लुगैना जाथारला ओमफ्राय हारसिं मालाय जागासिनो बिहा नायदो बोरै जायो बियो गल'ल' जालायनो जागासिनो गोथाव थावद्राखै बबे फुजायाव फैदों नोङो बबे जायगायाव फैदों ओमफ्राय दैमालुआव फैदों आरोना ओमफ्राय जोङो बिराद मानसि जादों बाहेराव ओमफ्राय जों दा हटेलाव दं नालाय हटेलाबो फुल गोजा नै भिडिअखौनो बारा बानायनाय जादिया बारा बेरायबो होदिया इयाखौ गोमाबाय थायो आरोना सम सम नोंसो बानायदों मा खालामनांगौ थासि न' लाला थासि लाला आं होनदोंमोन ना घरि नांगोन सासेनो घरि लाना होनोसै मोजां नाय नाला ओरै फाग्रा सिख्रा होननाय माइनाव नै ओइ नै गोजे आइनास नायसो